Hello viewers. गोजोन्थों रायजोफोर बयनिसिमबो दिनै आं मोनसे खौरां होनो सानदों लोगोफोर नोंथांमोना जोंहा जन कार्जि फंबाय फंनैसो गावनि बिबुंथिखौ होदों दाख्लि बिनानाव गुबुन हारिजों गोसथोलायनानै रुमाव लांनानै बुथारजानायनि सोमोन्दै फंनैसो खोथा सावरायदों फंबाया दा बेखौ जों नायलांग्रोनि उनाव Hello viewers. तो आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैनाय जादों थारमाने भिडिअआ जाहैबाय दासान्दि जे फेसबुकआव सासे जोंनि गथ'सा सासे बिनानावनि बे माबा गुवाहाटीयाव जे मार्डार जानानै थांदों मैया ना मालामोनथाय बियो मैयानोमोन खोमा औ थारमाने बे गुसनि सायाव अनेक मानसिफ्रा बुंहरदों जे माने मोनसे भिडिअ लाबो एलार्ट मेसेज लाबो होननानै ओमफ्राय आङो मानि थाखाय भिडिअखौ लाबोथ'वाखैमोन होनोबा माने माखासे बुस्थुखौ क्लियार डिटेल्स गैयाबा माने माबा होजाया मा होनोमोनलाय बेखौ भिडिअ लाबोजाया जाहा थाहा खोनालाबायबानो जे भिडिअ लाबोलाबायनांगौ बे नङा अबेबा नोङो नुलाबायबानो जे होनांगौ बे नङा जायखि आं दा डिटेल्स लाहरबाय आं जास्ट फिउ मिनिट एगो दासो एसे सम सिगां फन हरदोंमोन आं जायगायावनो जे जायगानि जै हिन्जावा थैदोंमोन हिन्जावसाया बेनि गामियावनो फन हरदोंमोन नालाय आं दा थारमाने खोथाया जाहैबाय आं बुंनो साननाया हिन्जावसायाथ' जोंनि हारिनि जाहैबाय ओमफ्राय हौवासाया जाहैबाय मिसिंमोन थारमाने बुस्थुआ जाहैबायथ' दा बुंहरनायाव क्लियारलि बुंहरबाय बियो टटेलि मार्डार होननानै ओमफ्राय जुदि सुइसाइड जामारदोंमोनबा जुदि मुलिफोर लोङोमोनबा माने खुगानिफ्राय फेंफोनाफोर माबाफोर माने गगौमोन आरो ओमफ्राय माबा मोनसे आलायनानै थैदोंबा दुरुंफोर थागौमोन दा ओमफ्राय बुंहरदों गामिनिफ्राय गोदोनायावबो दाग दंजोबोनो ओमफ्राय खुसेरला खुसेरलि दाग दङनो दा बेफोर बुस्थुखौ नायोबा माने मार्डारावनो थाङो थारमाने माबा मोनसे हाथापाय जालायदोंमोन खोमा बुलायलायदोंमोन खोमा माबा मोनसे माबाखौ लानानै खोथाफोरखौ लानानै थारमाने दा बुस्थुआ जाहैबाय खोथाया जोंनि हारिनि जाय जोंनि आइजोफोर थारमाने सिगांनिफ्रायनो मिथिखायो जे माने मालाय हारिजों हाबा जानायाव माने माबादि मोनबोदों आरो माबादि दुखु सहायबोनांदों दा बे बुस्थुखौ जोङो मिथिखायो दा बेखौ क्लियारलि मिथिसे मिथिनानैबाबो सोरबा सोरजोंबा खारसनहैनाय मालाय हारिजों सोरजोंबा बहाबा दोनखारलांनाय सोरजोंबा रिलेशनशिपआव थानाय थारमाने बेफोरो बुहुत माने साननो गोनां खोथा बे बुहुत लाजिथाव खोथा बियो सिगांनिफ्रायनो मोनबोखानाय बे बुस्थुफोरखौ थेवब्लाबो मिथिखा हसेखा बेफोर बुस्थुखौ मावबाय थानाया बुहुत माने गिख्रंथावबो आरो लाजिथावबो आरो जाथिनि थाखाय बुहुत माने माबा जायो आरो जोंहा लाजिजाथाव जायो आरो जोंनि हारियाव मानसि जोबाखैथ' जोंनि हारियावबो गोरों गोरों दं मानसि मोजां नायनानै मोजां मोननो सोलों गोसोथोनो सोलों जानला माला नोंसोर जानला माला मानसिफोरखौ फसायनानैलाय मा जानो मोजां मानसिफोरखौ नोंसोर मोजां मोन नोंसिनाबो लाइफ केरियारनि खोथा दं हाबा जाहैनोसै मालाय हारिजों लास्टआव बर' जोंना बर' हौवाफ्रा दाय जानोसै जोंना जाथिफ्रानो माबा मा होनोमोनलाय जौ फाग्ला जाला लोंला लास्टआव जाथिखौनो दाय होबावनोसै मालाय जाथिजों हाबा जाहैनानै लास्टआव बेजोंनो बुथार जाहैनोसै ओमफ्राय दा आङो माखासे जोंनि बिमा बिफाफोरखौबो आं बुंनो सानगोन जेसेबांखि गोजानाव हौवासायानो जा हिन्जावसायानो जा जेसेबांखि गोजानाव फरायनो दोनहरनाय साननो नाङा जे आंनि गथ'आ माने गोजानाव फरायनो थाहैदों मादों बेखौ साननो नाङा नोंनि फिसाजोफ्रा नोंनि फिसालाफ्रा सोरजोंबा रुम मोनसेयावनो लिभ इन रिलेशनशिपआवबो थानो हागौ मा खालामदों मा खालामाखै बेफोरखौ मोजाङै थाल लानानै दोननांगौ मोजाङै केयारफुलि था बिमा बिफाफ्राबो मोजां खबर लाबाय था नांगौबा नोंसोरो बबे रुमाव थांदों सिगां नायग्रो बिनि उनाव सारप्राइज बिसोरनि खाथियाव माब्लाबा एटेन्ड जाहै प्रेजेन्ट जानानै बेखौ नायहै मा मावमारदों खोन्थानानै दा थां बिनि रुमाव माब्लाबा खोन्थायालासिनो थांनानै नायहै जे नोंनि गथ'आ मा मावमारदों बेबादि खालाम दिनै खोथाया जाहैबाय मिथिखा हसेखासो रिलेशनशिपआव थानाया बुहुत लाजिथाव आरो बुहुत गिख्रंथावबो आरो दिनै गावनि जिउआवनो जोबनानै थांबाय मा लाब जाखो जोंनि हारिनिजों गोसोलायनानै माबा मोनसे दावराव जालायोमोनबाथ' नों फाथैलाय बिसिनानैनो जे माबा मोनसे जागौमोन बे मालाय जाथिजों जेसेबां ब्रेकआप जानाय मानाय खालि बुथार जानाय माबा मोनसे जेरै जिनाहारि खालामजानाय बुहुत माने साननो गोनां खोथा दा एन्ड फार्स्ट अफ अल आं बिमा बिफाखौ बुंनो सानो बिमा बिफाया एकदम बिराद काराक जानांगौ बुहुत माने माबायाव डिसिप्लिनाव दोननो सोलों बिमा बिफाया आरो बुहुत माबायाव लाबाय था नोजोराव दोनबाय था गथ'फोरखौ बे आरो जायखि आं दा डिटेल्स लाहरनायाव बुंबाय बेथ' माबायानो मार्डार बादियानो जाबाय आरो दा माखासे मा होनोमोनलाय डिटेल्सआ फैबावनांगौ दङ
बुस्थुआथ' नों सुइसाइडबो जायाखै होनना बुंखाबाय दाग दङ गोदोनायावबो खुसेरलाबायनाय दाग दंजोबोनो बे आरो जायखिया जियानो जा जोंनाथ' हिनजावसाया जेनेबा गथ'साया थैलांबाय जायखिया जोंबो आर'ज गाबगोन बिनि जिउमाया मोजाङै आलो गोजोनै थाहैथोंसै जेराव दङ जायखिया बेनो आं लास्टआव बुंबावगोन बिमा बिफाया एलार्टआव था आरो जोंनि जेसेबां आइजोफोर दङ जोंनि बिनानावफोर दङ मोजाङै सानै हयै रिलेसनशिपआव था उन सिगां नायनानै मोजांमोन रिलेसनशिपआव था माने जेसेबां मोजां मोनलायनाय दङ बिसोर दा माने बांसिनानो सोरजोंबा बुजानाय होखारजानाय रेप माबा बुथारजानाय जों बेखौ नुगासिनो नालाय जोंनावबो दुखु जायो जोंनावबो जाथिनि थै दं नालाय जोंनावबो दुखु जायो जोंनि हारिया माबा मोनसे जायोबा जोंनावबो देहायाव नाङो दा बे आरो जायखिया दे गोजोननाय थाबाय बयबो एसे माबायाव थालायलायदो एलार्टआव थालायलायदो दे बिदिब्ला ना थेंक इउ गोजोननाय थाबाय बाय নিশ্চিত করো জন্মেশ্বরী বসুন্ধরা হত্যাকাণ্ড শীঘ্র উচিত তদন্ত করো জন্মেশ্বরী বসুন্ধরা হত্যাকাণ্ড শীঘ্র উচিত তদন্ত করো এখন আমাদের জুড়ে তার কোথাও ফাঁসি দিয়ে যুব হত্যাকারী মানি পাবে ফাঁসি দিয়ে মহিলাগুলো নিরাপত্তা নিশ্চিত করো মহিলাগুলো নিরাপত্তা নিশ্চিত করো জন্মেশ্বরী বসুন্ধরা হত্যাকাণ্ড শীঘ্র উচিত তদন্ত করো আমার দাবি মানিব লাগিবে আমার দাবি মানিব লাগিবে রাষ্ট্রের ন্যায় দাবি গ্রহণ করো রাষ্ট্রের ন্যায় দাবি গ্রহণ করো 네.